आसामनि बबे हादरारि पार्कखौ इम्पर्टेन्ट बार्ड एरिया IBA महरैबो गनायथि होजानाय जादों? ए. दिब्रु सायख'वा बी. नामेरि सी. अरान डी. दिहिं फटकाय। गिबिं फिन्नाय बी. नामेरि। आसामनि बबे जिल्लायाव बयनिख्रुइ बांसिन हाग्रामा ओनसोल मोननाय जायो? ए. काछार बी. कार्बि आंलं सी. धेमाजि डी. नलबारि। गिबिं फिन्नाय बी. कार्बि आंलं। रेड पान्डाखौ भारतनि बबे बायोस्फियार रिजार्भआव मोननाय जायो? ए. नक्रेक बी. कान्चनजंघा सी. ग्रेट निकोबर डी. पन्चमुरी। गिबिं फिन्नाय बी. कान्चनजंघा। ब्रह्मपुत्र दैमानि गासै गोलावा बेसेबां? ए. 2300 किल'मिटार बी. 2900 किल'मिटार सी. 3848 किल'मिटार डी. 4500 किल'मिटार। गिबिं फिन्नाय बी. 2900 किल'मिटार। दिहिं फटकाया बबे बोसोराव हादरारि पार्कनि थाखोआव मोनदोंमोन? ए. 2018 बी. 2020 सी. 2022 डी. 2022। गिबिं फिन्नाय सी. 2022। आसामनि बबे हादरारि पार्कआ इउनेस्क' वर्ल्ड हेरिटेज साइट नङा? ए. काजिरङा बी. मानास सी. नामेरि डी. बिनि मोनसेबो नङा। गिबिं फिन्नाय सी. नामेरि। भारतआव जइन्ट फरेस्ट मेनेजमेन्ट JFM आ बबे बोसोराव जागायदोंमोन? ए. 1988 बी. 1990 सी. 1992 डी. 1995। गिबिं फिन्नाय बी. 1990। भारतआव बयनिख्रुइ बांसिन हाग्रामा ओनसोल फरेस्ट कवर बबे रायजोआव दं? ए. मध्य प्रदेश बी. अरुणाचल प्रदेश सी. छत्तीसगढ़ डी. महाराष्ट्र। गिबिं फिन्नाय ए. मध्य प्रदेश। सनारि मोख्रा गल्डेन लेंगुरखौ गाहायै बबे ओनसोलफोराव मोननाय जायो? ए. आसाम आरो भुटान बी. आसाम आरो मणिपुर सी. नागालेण्ड आरो म्यानमार डी. सिक्किम आरो नेपाल। गिबिं फिन्नाय ए. आसाम आरो भुटान। आसामाव पबितरा वाइल्डलाइफ सेंक्चुवारिया मानि थाखाय मुंदांखा? ए. एसियारि मोसा बी. थसे गं गोनां गान्दा सी. बरफनि मोसा डी. हाग्रानि मैसो। गिबिं फिन्नाय बी. थसे गं गोनां गान्दा। फरेस्ट सार्भे अफ इन्डिया FSI नि गाहाय मावख'आ बबेयाव दं? ए. गोदान दिल्ली बी. भोपाल सी. देहरादून डी. नागपुर। गिबिं फिन्नाय सी. देहरादून। अरां नेशनेल पार्कखौ मा मुंजोंबो मिथिनाय जायो? ए. मिनि काजिरंगा बी. ब्लैक फरेस्ट सी. राइनो वैली डी. एलिफेंट पार्क। गिबिं फिन्नाय ए. मिनि काजिरंगा। रायमना नेशनेल पार्कआ बबे जिल्लायाव दं? ए. क'क्राझार बी. चिरां बाक्सा डी. उदालगुरि। गिबिं फिन्नाय ए. क'क्राझार। भारतआव चिपक' मुभमेन्टआ बबे रायजोआव जागायदोंमोन? ए. हिमाचल प्रदेश बी. उत्तराखण्ड सी. आसाम डी. सिक्किम। गिबिं फिन्नाय बी.
उत्तराखंड।